खुलुमबाय लोगोफोर फरायसाफोर दिनै जोङो मोनसे प्रब्लेम सल्भ खालामनो नागिरदों मेथ्सनि मेट्रिकफोराव बा गुबुन क्लास एग्जामफोराव बा हाफ इयारलिफोराव बे फरिखा फैबाय थायो बा बेफोरबायदि कुइसन जोङो फरिखा फैनो नागिरो बेखौ जों सल्भ खालामनो नागिरदों फिसा कुइसन सेम टाइपनि कुइसन बहुत फैनो नागिरो बाहाय बुजि मोनबा बाखिनिखौ बुजिनो हागोन फै स्क्रिनाव फै बेवहाय जोंहा सोंथि बायदिब्ला लिरनाय दङ जुदि मोनसे जौगानाय बिदाब गोबांनि लाथिख'फोरनि दाजाब गासैया 8 जायो आरो मोनसे लाथिख'आ 2 जायो अब्ला लाथिख'फोरनि सानजाब गासैया मा जागोन लाथिख'फोरनि दाजाब गासैया 18 आरो मोनसे लाथिख'आ जोंहा 2 अब्ला सानजाब गासैया बेसेबां जागोन थ' दा जोबोद गोरलै थ' सलुसन खालामनि सलुसन हमबाय अल्फा आरो बीटा या जाबाय जौगानाय बिदा गोबांनि बिदा गोबां राशिनि लाथिख' मोननै अब्ला जों मा बुंनो हायो एकर्डिं टु कुइसन जों बुंनो हायो जे अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू 18 अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू बेसेबां होनना बुंदों 18 आरो जों मा लिरनो हायो अल्फानि जायगायाव जोङो 2 लिरनो हायो जिहेतु जोंहा मोनसे लाथिख'आ जोंहा 2 बा बीटानि जायगायाव लिरबाबो जागोन कुनु प्रब्लेम गैया थ' आङो अल्फानि जायगायाव लिरबाय अल्फा प्लस बीटा इक्वल टू 18 दिस इमप्लाइ बीटा इक्वल टू मा जागोन 18 माइनस 2 दिस इमप्लाइ बीटा इज इक्वल टू जागोन जोंहा 16 थामहिनबा मा जाखो अल्फा इक्वल टू 2 जाबाय आरो बीटा इक्वल टू जोंहा मा जाबाय 16 थ' लाथिख' मोननैनि सानजाबगासिनो होनब्ला मा बुजिगोन देयारफोर लाथिख' मोननैनि सानजाब गासै इक्वल टू जागोन अल्फा इनटू बीटा थामहिनबा 2 इनटू 16 इक्वल टू 32 तो बेनि जाबाय जोंहा फिननाया तो जोंहा ऑप्शन नंबर डी आ जागोन जोंहा राइट आंसर आशा खालामो बे फिननायखौ बुजि मोनदों आरो बेबायदिनो जोंहा कुइसन फैनो हायो तो बेवहाय खालि लाथिख'फोरनि सानजाब गासैनि सोमोन्दै सोंदों तो जौगानाय सोमोन्थाया मा जागोन होननाबो सोंनो हागौ तो जौगानाय सोमोन्थाया मा जागोन होनना बुंनाय लोगो लोगो जोंहा सोमोन्थाया मा फैयो एक्स स्क्वायर माइनास अल्फा प्लस बीटा एक्स प्लस अल्फा इनटू बीटा इक्वल टू 0 बेवहाय अल्फा प्लस बीटानि आरो अल्फा इनटू बीटानि मानखौ खालामना माने जोङो जौगानाय सोमोन्थायखौ जोङो मोननो हागोन दिनै एसेनोसै गोजोन्थों बाय बाय